जेब्ला बेयाव आङो कारिगाव खामिदों बै समाव 96 आव आंखौ बेयाव गालांनानै सावथाल दावरावमोन आंनि बिमा बिफाया फुरानायाव थांफिनदों दा फुरानायाव दङ रामफुल मिलाव दानिया बै 96 नि उननिफ्राय आंनि हाल सालखौ आं खोन्थालांनो सानदों आङो आंनि टेस्टिमनिखौ बुंग्रोलांनानै आं बुंलांनो सानदों जेब्ला आङो बेयाव 96 बेयाव दंमोन बे समाव आं सासे थांगोन हमग्रानिबो मानसिमोन अनजाग्राफोर थांगोन हमग्रानिबो मानसिमोन बिनि थाखायनो आङो 4 बोसोर मार्केटबो खालामनो हायाखै आं केडमिट खालामजानानै गावथारजानो नागिरनानै गुरुबासा मार्केटआव आंनि थाखायनो 2 सोद्रोमा थैदों दिनै बै हाल सालनि गेजेरजों दिनै खारखुमा नांनायजों दिनै आंनि बिमा बिफाया आसु गायजालायनाय हा 22 बिगा हा दङमोन दिनै बे हाखौ आङो दिनै एसे गाबोन एसे आङो सोरनिबा आखायाव बन्दक बेबायदि आं होबोनांदों खन्था लानानै माइसा दांनानै जानो गोनां जादों आंनि मेसेजआ पिस्तलाव जों थुखोजादों आंनि थाखाय बेबायदि अबस्था दिनै फारसे बे समावनो आंनि बिसाज्ला आं दहाय जायखौ बुंदोंमोन दादा खोमदोनखौ दोनलांनांबाय गायकखाय बियो लांफादों बियो एखेबारे मेगन मोसेबनानै रोदा ख्लं ख्लं बोख्रंनाय बेबायदि जाबाय थायोमोन मासावहाय 30 दिनावहाय 16 दिनसोल' मोजां 14 दिना बेबायदिनो गाज्रि डाक्टारनाव थाङोब्ला डाक्टारा फैसा लागुलायला बेसे लाबोबावखो मा जाखो जायगाखौ सोलायदो होननानै बुंजाबायनाय सासे व्यक्तिमोन दिनै बे बिसाया जिसु ख्रिस्टखौ मोनफैनायजों लोगोसे खासनि एखेबारे बुंफबनाया दिनै खासनि गैया अनजाग्राफोर खासनि गैया हालेलुया दिनै मोजाङैनो दङ बेनिफ्राय आं सासे ख्रिस्टियान सैयै ख्रिस्टियानखौ आं नासयग्रा व्यक्तिया दिनै सिलिंखार जालांनाया आंनि आखला ओरैबायदि गाज्रिमोन दिनै जौ लोंख्रुबनानै आङो दिन थांगार होग्रामोन दिनै जौनि कम्पिटिसन आङो जोबस्रांबोनाय सासे व्यक्ति नोंथांमोनहा जुदि आं बायदि दङब्ला अननानै नागार मानोना सिगां समाव आं मिथियामोन जौआव मा थायो जौआ एमाव बानायनायजों लोगोसे बै रोदा रोदोब आगोर सिथा बायदिसिनाफोरखौ होनायजों लोगोसे मोनसे अमानि मेजेम बादि सोमजियो होननानै बुंदों जेब्ला अमानि मेजेम बादि जौआव सोमजिबाय नोङो बेखौ लोंनायजों लोगोसे नोङो उन्दुनानै थानो इच्छा जागोन मावनो बागोन मोनसेया जाहैबाय राग खरा मोसानि रागा मेजेमा सोमजियो होननानै बुंदों जेब्ला मोसानि मेजेमा सोमजिबाय बेखौ जुदि नोङो लोंबायबा नोंनियाव राग थिउरिया जागोन सैसोनो हायै जागोन बबेबा मोनसे एसे खोथायाखौनो नोङो गेदेर साननानै नोङो राग खरा जागोन अनजाग्राफोर मोनसेया जादों जाहैबाय एखेबारे गाज्रिल' मावनो सानहोग्रा बेबायदि सोमजियो होननानै बुंदों अनजाग्राफोर दिनै बै बिसाक्त बुस्थुखौ आङो सोबनायाव आंनि ब्रेननि जि मेमरि बियो जामलांबायमोन आरो बे जामलांनायखायनो दिनै जौआ बेबायदि अबस्थाखाय बेखौ लोंनायाव जों दुम दाखालमोन बाजि नाङोमोन आंनि मेसेजआबो लोङोमोन दिनै मेसेजआ आं आधा बथल लोङोबा बे आंनि मेसेजआ लोगो लानानै गंसे जेब्ला बियो गंसे लोंबाय अब्ला आंनि हिनजावानो बेबायदि गंसे गाहाम लोंनो हायो होमबा आं हाया नामा होननानै आं 1.5 बथल ओरैबायदि लोंलांनानै समाव संनानै होनोबो मिथिया गथ'फोरखौ जोथोन लानोबो मिथिया बेबायदि अबस्थायाव दिनै बेबो आंनि मेसेजआबो जौआ हाबबाय नालाय राग थिउरिया जाबाय नालाय दिनै जेननो इच्छा गैया बेबो गोरों जौ लोंनाय लोगो लोगो टाइकन्ड' आंबो गोरों जौ लोंनाय लोगो लोगो कुंफु दिनैहाय बेबो बेबायदि अबस्थामोन अनजाग्राफोर दिनै बेजों आं सिलिंखार जाबोदों दिनै आं जौनि फिसिगि होननानै मुंख'जादों अनजाग्राफोर माबोरै आं जौनि फिसिगि जाया जानो हाबा जा खेराइ जा
जुमाय सेरग्रा आङो हाबानि लाइया रानजोबनो हागौ नाथाय उफ्रि गोसायखौ आङो जान्थाजों सेबनायखौ फसाया मनाजों सेबगोन आरो बे मनाजों सेबनायखौ इन्जुराव खुहैबावगोन इन्जुराव जेब्ला सिथाबबाय अब्ला बे जौ जाबावगोन दै गलायनानै आं बेखौ लोंबावग्रामोन जेब्ला आरो इन्जुराव खुहैबाय सिथाबला अब्लासो हायाव गोग्लैबासो आं जौजों गोजान जायोमोन बेयाव आं जौनि बिसिगि होननानै मुं मोन्दों अनजाग्राफोर नाथाय मोनसेयाव आङो ओरैबायदि गिदिर मानसिमोन नोंथांमोनहा माब्लाबा थां आवदां बाजार होननाय बे आवदां बाजारखौ आंनो खुलिबोदों जुदि नोंथांमोना आवदां बाजार खुलिजेनग्रा मानसिखौ जोंनो दिन्थिनो हायोब्ला पुरस्कार मोनगोन होनोब्ला जेरावबो थांनो दरखार गैया 1 नं उदालगुरि आंनिया 2 नम्बर गोग्लैदों आंखौ हमै रावबो बुंनो हाया जे आंसो होदों होननानै नाथाय आंखौ हमै बिथांमोना 25 बोसोर जुबिलि जाबाय आंखौ आलासि हिसाबै लेंहरनानै आं थांखांबाय दा बै समावबो फारसे गिदिरब्लाबो फारसे जुमाय लोंनाय आखल गाज्रिनि थाखाय आङो सिलिंखार जाबोदोंमोन आंनि बिमा बिफा होनाय हाखौ आङो दिनै एसे गाबोन एसे बन्दक होनानै सिख'नो हायैयाव आङो दिनै सिलिंखार जाबोदों फाननानै जाबोजोबनांदों आरो स्ट्रिटफोर लेबगारनांदों आं बुंनारनानै जानो गोनांदों अनजाग्राफोर दिनै नोंथांमोननाव फाननाय गना जेबो नङा बै समाव जोंनि फाननाय गना 20 रोजा रोजा बेफारिफ्रा बायोब्ला बे खाथि गंसेखौ गंबा सिनखावनानै फानहैयो खर'नि जौसिन एखेबारे बेबायदि आं खाथिनानै जाबोनो गोनां जादों आरो बे बन फाननायावनो लावथि इरिगेसनाव आङो सावथालफोरजों दानथार जानो नागिरनानै दिनैहाय आं थैयाखसै नाथाय आंनि मुङै गोरोंफ्रा थाखा बख'नानै जादों बेबायदि अबस्थाजों आं सिलिंखार जाबोदों अनजाग्रा दिनै अन्तिम टाइमाव जोबस्रांबाय राहा गैला फारसे बेबायदि बै समाव दल प्रसार होयोमोन गुरुमासायाव प्रसार खालामदोंमोन जिसु ख्रिस्ट'आ जिउनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'नियावसो गोजोननाय दं नैबे बाथ्राया हाबदों नाथाय आं बेयाव फैनायनि सिगां आंनि बिहाव बिखुनजोआ इसोरखौ मोनफैनानै दंफैखायोमोन अन्तिम टाइम जोङो बेबायदिनो बुज्लायबावबाय बुजाबाय आंनि बिसिया खारबोबाय सिलिंखार जाबाय दरसि जाबाय आंनि न'खरा फारसे थाखा फैसा गैला फारसे बिमा बिफाया गिदिर न'खरनिब्लाबो आंखौबो सहाय होला खारन आंनो 22 बिगा होखाबाय आरो माथो सहाय होबावनो बेबायदि जीवन सोलिबोदों दिनै फैबाय 2007 आव आं ख्रिस्ट'खौ मोनफैबाय दिनै ख्रिस्ट'खौ मोननायजों लोगोसे आं दिनै बाइबेलनि बाथ्राया आंनाव हाबबाय आं रिजायबाय बै समाव आं बाथौ गौथुमनि सासे व्यक्ति 101 जन बागुरुम्बा राफोद हारिमुआव सिख्लाफोरखौ मोसानो फोरोंनानै बिथांमोना दा डेभेलप सासे आरो आंनि फोरोंबोनाया कारिगावआवबो दङ बिथांमोना मोसागासिनो थायो दुनाबारियाव मोनसे दङ दाखालि आङो 1 नं दुनाबारियाव थांदोंमोन बिथांमोना माखासेया बेबायदि दंमोन ओमफ्राय बिसोरबो ख्रिस्ट'खौ मोनबाय इनायनो मोदै गब्लंलायनाय बेबायदि जाबाय दा दिनैहाय बेयाव इसोरा लाबोबाय इसोरनि मन'निट दङमोन बाइबेलाव बुंदों सिगां इसोरनि रायजोखौ नागिर बिनि उनाव नोंनो होदेरनाय जागोन दिनै इसोरनि रायजोखौ आं नागिरनानै मोनबाय बिजिरबाय खुनु जेरावबो गैया जे जों थैनानै थाङोब्ला बिफानि जायगायाव जे थांनो मोनो बिफानि जायगा खालामनाय होननायानो गैया अनजाग्राफोर दिनै फैनायजों लोगोसे जि बुस्थुआनो गैया हा सिलिंखार जाबोबाय बे हाखौ आंनो इसोरा होबाय 11 बिगा हालेलुया आरो आं थानायनि एसे सोनाबजों आंनि न'आ खुंग्रेब दै सेराव दै सिंसाब मैगङा आंनि गाथोनावनो लायो एसे बारनानै जोंहा हा खर'आ बेखौ लानांगौ होननानै दखल खालामनानै जोङो लानायाव दा 8 बिगा मोनबावबाय हालेलुया ओरै इदुर थांनो थाखाय जे साइकेल बोराय हेन्डेल बायस'नायखौ आं लानानै फैनांदोंमोन बेखौ नागारनानै दिनै बाइक हालेलुया दिनै इसोरा आंखौ डेभेलप खालामदों इसोरा जिसु ख्रिस्ट'आ नंथारगौ इसोर बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नावसो गोजोननाया दं
जिसु ख्रिस्टनावसो गोजोननाया दं आङो जुदि सेसन मोनथामनि प्रग्राम मोनोमोनब्ला मोदाया सोर जिसु ख्रिस्टआ सोर आं बेनि फारागखौबो खोन्थागौमोन नोंथांमोननो नाथाय दिनै समा बे समखौ मोनस्लाबनाय नंला अनजाग्राफोर बेनिखायनो फै दिनैनि बे समाव जोङो सोलोंनि दिनै बे बिफाया जोंनि थाखाय जायगा थामथिम खालामबाय बे जायगा थामथिम खालामनायाव जोङो थांनो जों सोलोंनि जों थांखि लानि जौवन 14:6 बुंबावदों आंनो नंगौ गोथाङा आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सहैया होननानै बुंदों आरो 11:25-26 बुंबावदों जिसुआ होनबाय आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन होननानै बुंदों जायहा जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय नोंथांमोन आंजों बयबो जोंनि जिबना जोंनि देहाया बे संसाराव जों थैनो हागौ हाजों दाजानायखाय हाजों गोरोबनो हागौ थैखांनायनि उनाव जोंनि जिबना बिफानियाव थागोन सोरगोआव थागोन गोथाङै थागोन होननानै बाइबेला बुंदों नाथाय बैयाव बाथौ बिजाबाव जेरावबो गैया अनजाग्राफोर दिनै मंगलसिं हाजोआरिया बेबायदि मोन्थोर लायो अम क्लिं क्लिं फुटसे होननानै मा बुंनाय जायो बेलाय सासे सिख्ला आइथानि गोरबोआव जोनोम जानायखौसो इसोर होननानै खुलुम होननानै बुंनाय जायो अनजाग्राफोर बेबायदि होननाय जायो ब्रह्मआवहाय गीतानि 116 मा बुंदों आङो ब्रह्मबो खुलुमबोदों नालाय बै समाव आं मोनथियाखै अनजाग्राफोर ओम श्री श्री दरिद्र नम होननानै बुंदों बेयाव गोरिब न'खराव जोनोम जानायखौ खुलुमदों जसेफमोनहा गोरिबमोन दै अनजाग्राफोर गोरिबमोन बेयाव जोनोम जानायखौसो खुलुमदों ओम श्री श्री खैलाखानि नम होनदों बेयाव सासे सिख्ला आइथा जों सारि जानायखौ इसोर होननानै खुलुम होननानैसो बुंदों अनजाग्राफोर गोबां दं बेखौ बुंलाङोबा समा गोलाव थांगोन दिनै बाथौआ मा बुङो बाथौ होनो मान्दोबा सिजौ होनो गरंबा बर'नि सिफुङा गुदुंबा होननानै मोन्थोर लायोना अनजाग्राफोर जायफ्रा बैनिफ्राय फैदों बेयो मिथिगौ एसेब्लाबो गोसोआव दं बा होननानै खोन्थादों गासैयावबो बे बाया जादों सोरखौ थिनदों जिसु ख्रिस्टनाव जे मोनबा गाराय दङ बेखौसो खोन्थादों बेखौसो खुलुम होननानै बुंनाय जायो नाथाय बैसोरो बे बाथ्राखौ बुङोब्ला बिसोरो बुजिया संस्कृत बाथ्राखौ बुजिया अनजाग्राफोर बेनिखायनो जों नंगौ इसोरखौनो मोनथारदों बै समाव आंबो आथिङाव हमालासिनो थखनाव हमनानैसो सोलिदोंमोन दिनै नंगौ इसोरखौ आं मोनबाय जों साफ्रोमबो मोनबाय अनजाग्राफोर दानिया फै जों जे बै बिफानि रायजोआव हाबनोसै बेयाव हाबनोबा जों माबायदि जानांगौ आरो जों मा मावनांगौ जों बेखौ एसे नायलांनि अनजाग्राफोर ओंखारलांनायनि 20नि 3निफ्राय 17 पदसिमाव मोनसे बाथ्रा बुंदों जोंनो 10था हुकुम होदों बेयाव बुंदों जाबाय आंखौ नागारनानै रावखौबो इसोर होननानै दा खुलुम मुसुखाखौ दा खुलुम होननानै बुंदों जिरायनाय सानखौ गोथार होननानै गोसोखां होननानै बुंदों इसोरनि मुंखौ नंखाय बाखाय दाला होननानै बुंदों नोमा नोम्फानो मान हो मानसि दा सिथार होनदों जिनाहारि दा खालाम सिखाव दाखाव नंखाय साखि दा गसं रावबो मानसिनि मुवाफोरखौ दा लुबै होननानै बुंदों 10था होदों जोंनो बै समाव मसेमोननि आयेनाव 116था बेसेबांबा बिधान दंमोन 13था 113था बावलायलाङो 113था बिधान होदोंमोन बै 113थाखौथ' मानिनो हाखायाखै बेखायनो जिसु ख्रिस्टनि आमोलनिफ्राय जोंनो 10थाल' हुकुम होदों 613था सरि क्षमा खालाम आङो 100सो होनफ्लांबाय र' आं दै लोंग्रोनि दे दानिया जों 10था हुकुम मोनबाय बे 10था हुकुमाव जाय व्यक्तिया हाबदों 10था हुकुमखौ जाय व्यक्तिया मानिदों बेसो बिफानि रायजोआव थांनो मोनगोन अनजाग्राफोर बिफानि रायजो माने सोरगो रायजो मिथिबाय सोरगो रायजो आरो बे सोरगो रायजोआ दंखायनो हिन्दुफ्रा मोदाय दावदाय खुलुमग्राफ्रा बहुद रोखोमजों बे सोरगो रायजोआव हाबनो नाजादों अनजाग्राफोर नोंथांमोना बे गामि गोथौखाय हयथ' नुवा जानो हागौ
जायफ्रा नुबायसै जोंनि सान्थ्रिफोरनि नेपालिफ्रा मा खालामो सम फैयोब्ला समायना रमायना इसोर सोरजिनाय खर'खौ नारिया हयो गस्ला गोमो गोमो हाफपेन्ट गानो गारि रिजार्भ लानानै निसान गोमो गोमो लानानै बम बम खासि गया मथुरा होननानै थाङो मानो बिथांमोना परित्रान खालामनानै सोरगो रायजोआव हाबनो नाजादों थाखा गारस्रावदों नाथाय बे इसोर होनाय जोंखौ दाखाबाय ओरैबादि समायना दाबाय आं माब्लाबा आयनाव नायनानै गोसो सानो मा आंखौबो माथो बेबायदि दादों आं सानो समायना रमायना दादों दिनै बेबायदि समायना रमायना दानायखौनो लासिं नारिया हनानै फैसा गारसावनानै थांदों दरखार गैया अनजाग्राफोर दरखार गैया जोङो मात्र बे बाइबेलाव बुंनाय बाथ्राखौल' जों खोनासंनांगौ फोथायनांगौ नुवालाबानो फोथायग्रा बोर होजाग्रा होननानै बुंदों खिन्थु नायथारनो होननानै थमास बादि जिसु ख्रिस्ट'आ सानथाम हरथाम हाखराव थैनानै बोखांनानै गावनि बुंखानाय बादि सिखांनानै 40 दिन सेलाफोरजों थानायाव माखासेफ्रा फोथायनानै थमास होननाय सासे सेलाया फोथायाखैमोन बे समाव बुंदोंमोन जिसुआ ओइ थमास नोङो आंनि आसि गब्लंआव आसि सोनानै नायनाय होनदों बे समाव थमासआ आसि सोनानै नायदों अब्लासो फोथायदों नोंमारगौ बियो जिसु होननानै सिखांमारबाय गावनि बुंखानाय बायदि नाथाय बेयाव बोर गैया बेनिखायनो बुंदों नुवालाब्लानो फोथायग्रायासो बोर होजाग्रा होननानै बुंदों दिनै बे 10था हुकुमाव सोर साबसेया हाबदों अनजाग्राफोर नोंथाङा हाबनो हादोंना बेखौ नोंथाङा गोसोखां साननानै नाय दिनैहाय आंखौ नागारनानै रावखौबो इसोर होननानै दा खुलुम होननायाव नोंथाङा हयथ' इसोरखौनो खुलुमबाय थादों रावखौबो इसोर होननानै खुलुमाखै जानो हागौ नोंथाङा मुसुखाखौबो खुलुमाखै जानो हागौ नोंथाङा जिरायनाय सानखौ गोसोखांनानै जेरावबो थाङालासिनो गिर्जा प्रार्थना बाहागो लाग्रा जानो हागौ इसोरनि मुंखौबो नोंथाङा नंखाय बाखाय दाला होननानै बुंनो हागौ सोरबाया बिमा बिफाखौ इनायनो मान होग्राबो जानो हागौ सोरबाया जिनाहारि खालामाखै जानो हागौ सिखावबो खावाखै जानो हागौ नंखाय साखिबो गसङाखै जानो हागौ आरो रावनिबो मुवा लुबैयाखै जानो हागौ नाथाय मोनसे खामानिखौ माव मोनसे खामानिखौ माव मा खामानिखौ मावो दिनै हौवा हिनजाव मिज्लायनानै गावनि गोरबोनि गथ'खौ सुरनि आखायाव हस्पिटालफ्राव लांनानै सिथारो अनजाग्राफोर दिनै बेखौ मा बुंदों हय नोङो सासे मानसिखौ नोङो मिनिस्टार बुनानै दानथारनानै सिथाराखै नाथाय बै गोरबोनि गथ'खौ सिथारनायानो नोंनि थाखाय पाप अनजाग्राफोर सासे फोथायारिनाव इसोरा खोन्थादों जेब्ला बे गथ'खौ सिथारबाय बे गथ'आ डाइरेक्ट सोरगोआव थांनानै आरफाफोरजों लोगो लाहैयो होननानै बुंदों आरो बियो गाबबाय थादोंमोन होननानै बुंदों अनजाग्राफोर आरो बे गथ'खौ नुनानै आरफाआ सोंदों ना हिनजावसामोन होननानै बुंदों नानि नोंहा रावबो बिमा बिफा जाथि बंस गैयाना होननानै बुंदों जेब्ला बिदि सोंबाय बे गथ'आ गाबनानै खोन्थादों जाहैबाय माबायदि खोन्थादों आयै हनै गाबदों मोदै फुगारदों सुथुरनि आखायाव मानो सिथारखो आयै मानो सिथारखो संसाराव थानो मोनब्ला सिबिगौमोन बाख्नायगौमोन नोंसोर बायदि आफा इसोरखौ बे गथ'आ बेसेबां आफसोस दंमोन संसाराव गोथाङै थायोमोनब्ला
इसोरखौ बाख्नायगौमोन बियो गेदेर मानसि जागौमोन बियो हादर बेंग्रा जागौमोन समाज बेंग्रा जागौमन दिनै बे गथ'खौनो नोङो हस्पिटालाव सिथारहैनायाव नोंहा पाप गैयाना अनजाग्राफोर दङ जुदि जोंनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव जुदि बेबायदि दङब्ला इसोरा नोंथांमोनखौ अननो नागिरदों इसोरा दिनैनि दिनाव नोंथांमोन आशीर्बाद होनो नागिरदों जेब्ला लाइमुथि थाइगिरगुरियाव आं सौहैदोंमोन दहाय बुंखादोंना नुवालाबासिनो फोथायग्रा बोर होजाग्रा होननानै आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों जहननि 6:47 पदाव नंथारगौ आं नोंसोरखौ होनो फोथायग्राहा जोबनाय गैयै गोथां दं होननानै बुंदों जायहा बे बाथ्राखौ फोथायदों बियो जोबनाय गैयै गोथां दं होननानै बुंदों जेब्ला लाइमुथि थाइगिरगुरियाव आं सौहैदोंमोन बे इसोरनि बाथ्राखौ आं बेखौनो लानानै बुंदोंमोन बेयाव सासे आइजोआ बिखुङाव गोरलै गथ' लानानै दुखुं सिखांनानै फैदों सिगाङाव आरो गावनि अपराधखौ रायथिदों जेब्ला अपराधखौ रायथिबाय बे समाव प्रार्थना खालामनानै होबाय प्रार्थना खालामनायावनो इसोरा बेनो दर्शन दिन्थिबाय मा दर्शन दिन्थिदों सानै आरबरा जों फोथायारिफोरनि जिउनि मुकुटखौ लानानै ओरै सासे नेनानै दङ जे बे जिउनि मुकुटखौ सोर बिसाज्लाया सोर बिसाजोआ लाफैगोन नेनानै दंमोन दिनैबो नोंथांमोनखौ इसोरा अननो नागिरदों रमनि 3:8 बुंदों रावबो धोरोमिया गैया सासेबो इसोर सिबिग्राबो गैया अनजाग्राफोर जों माबोरै धोरोमिया जाखो जोङो समाव जोङो गिर्जायाव हाबफैबाय दिनै गिर्जा गखांनानै थांब्लानो जोंनि साननायफ्रा गुबुन सोरबा हामजायैखौ मावगोन सोरबा हामजायैखौ रायज्लायगोन दहाय नोंथांमोननि दिखना बुंदों सोरबा इसोरजों हामजायै खामानिखौ मावगोन जागोन लोंगोन सोरखौबा बखिगोन सोरखौबा सै रायखुमागोन अब्ला जों माबोरै गोथार इसोर सिबिग्रा होननानै बुंनो हागौ 8:10 बुंदों जायानो आं गोथारखा होननानै साननानै लायो बेनो उदाया होननानै बुंदों सोरबा बुंनो हागोन ना आं गोथारखा सोरबा बुंनो हागोन ना रावबो हानाय नङा अनजाग्राफोर रावबो हानाय नङा बेनिखायनो खावलायदों माथाइनि 7:10 बुंदों जाय बेबायदि बुंदों माथाइनि 7:10 आंखौ अफोरबो होनग्रा साफ्रोमबो आफानि रायजोआव हाबनो हागोन बे नङा नाथाय आफानि इस्सा बादि मावग्रायासो होननानै बुंदों दिनै आफानि इस्साया बे 10 हयगायानो 10 हुकुमानो बे 10 हुकुमनि गेजेराव हाबग्रायासो आफानि जायगायाव हाबनो हागोन होननानै बुंदों जेब्ला जों उपदेशगिरिनि 4:11 12 पदाव जों फरायो बेवहाय जों मोननो हायो जोहोलाव बैसोआव रंजा जेसेबां हायो रंजा होननानै बुंदों नाथाय जोबनायाव बिसा रं होननानै बुंदों जों फरायब्ला गोबाव थानायखाय आं बुंबाय नोंथांमोना फरायबानो जाबाय बेनिफ्राय 1 तिमथिनि 4:8 बुंदों 8:10 पदाव जोहोलाव जानायखाय नोंसोर जुजाय बायदि दा सानजा होननानै बुंदों मावनायाव दांनायाव साननाय हनायाव जानाय लोंनाय जेरावबो आरोखि दिनै जोहोलाव होननायखाय बे लाइमोन जोहोलावफोरखौल' बुंदों बे नङा जोंबो जोहोलाव नोंथांमोनहाबो जोहोलाव जायहा 60 इयार्सनि गोजौआव दङ गाहायाव गैया बिसोर गासैबो जोहोलाव जों बयखौबो बुंदों बोसोन बिजाब 4:27 बुंदों गाज्रिखौ एरखेनानै मोजांजों दावगालांदो होननानै बुंदों फरायब्ला जों मोननो हागोन दिनै जोंनि जिबनाव जों गाज्रि मावदोंब्ला जोङो बै गाज्रिखौ नागारनांगौ मोजांजों दावगाबोनांगौ दिनैनि समाव इसोरा बेखौनो नेदों जुदि नोंथाङा सिङाव जाखुमानाय लोंखुमानाय बेखौ मानसि हिसाबै जों नुवाब्लाबो इसोरा नुयो होननानै बुंदों इसोरा नुयो
दिनै गोबां मानसिफ्रा बुंदों बोथोरा गाज्रिसै जिसुनि फैनायाबो खाथिसै होननानै बुंदों गिख्रंदों दिनै बांसिनानो बे मोनथाम आखरखौ गिख्रंदों मोनथाम आखरखौ जायनि थाखाय आदार खादनो मानो नाना रोखोमजों सौग्रावदों जाथावैखौ जायो थांथावैयाव थाङो अब्ला जों सिगांग्रो जोंखौनो जों गिग्रोनांगौना नाङा अनजाग्राफोर जों गावखौनो बुंदों गोख्रै फैगोन होननानै बुंदों बे गोख्रै फैनायखौ रावबो मिथिया होननानै बुंदों सोरगोनि आरफफ्राबो मिथिया होननानै बुंदों बियो दाहायबो फैनो हागौ गाबोनबो फैनो हागौ समफोरबो फैनो हागौ दा आं नोंथांमोननि बे मण्डलाव फैनानै इसोरनि बाथ्राखौ थाव बुंदों गिर्जा गखांनायनि उनाव बिबा फैगोन ना फैया बेखौबो आं मिथिया नाथाय बियो फैगोन होननानै बुंदों माथाय 18:18 बुंदों हायाव खानाय पापखौ हायावनो खेवखा अब्ला सोरगोआव खेवनाय जागोन हायाव खानाय पापखौ हायाव जुदि खेवाब्ला सोरगोआवबो खेवनाय नङा होननानै बुंदों दिनै जोंनि जिबना थास'लायनि दै बायदि अनजाग्राफोर थास'लायाव जेब्ला अखा हादैया थागोन बबेनिफ्रायबा बार फैनानै बियो मावगोन जेब्ला मावबाय बे दैया थरथिं गोग्लैगोन दिनै जोंनि जिबना जों गोथोङै दं गोख्रों दङ जोङो रायज्लायजों जों जानो हादों नाथाय बबेनिफ्रायबा हरखाब जुदि जोंनि जिबननि जोबनाया फैयोब्ला नोङो पात्ता मोननाय नङा अनजाग्राफोर दिनै बै जाथाय जागोननि सिगां नोङो आन्दाज खालामखानानै गावखौ फोसाबनानै लाखानायासो जों देरहासार जागोन बिफानि रायजोआव सहैगोन अब्ला साननानै नाय बिथांनि जिबनावहाय बियो गाव जि मावनानै थादों बेखौ इसोरजों रायथिनानै थांनो सम मोनदों नामा अनजाग्राफोर साननानै नाय मोनाखै दिनै जोंनि जिबनावबो बे जागोन नोंथाङा जेब्ला सानदों आं दिनैहाय बेबायदि आं बुङालासिंसिं गोदोनिफ्रायनो आं इसोरखौ खुलुमबोदों मेथाइ खनबोदों बाख्नायबोदों आंखौ गोथारनानै बयबो मिथिगौ नाथाय दिनै हरखाब आं माबोरैहाय आंखौ पापि होननानै खिन्थानानै लाबावनो सानदों नाथाय बे सैताननिसो जों बे सैतानखौ फेजेननांगौ सैताननि खानाय जिन्ज्रिखौ जों बस'नांगौ अब्लासो जोङो देरहासार जागोन नोंथाङा सानदों आं दिनैनि दिनाव बेखौ बुङा माब्लाबासो बुंगोन आं खालमासो बुंगोन आं 2024 आव आं सोलायगोन बोसोर गोदानाव जुदि नोंथाङा सानदोंब्ला नोंथांनि थाखाय दुर्भाग्य जागोन नोंथाङा हयथ' बे समखौ मोननो हाया जानो हागौ आं बेखायनो खावलायदों इसोरखौ अन इसोरनि सिगाङाव गावखौ फोरों जेब्ला बे बाथ्राखौ आं बुंदोंमोन साउथ गारलाबारियाव 30 जन सोद्रोमाफ्रा अनजादों 2 नं बेंटल सेरफांगुरियाव 14 जन सोद्रोमाफ्रा अनखांजादों वेस्ट फाथाबारियावहाय 14 जन बिथांमोनहा अनखांजादों लाइमुथि दैमुगुरियावहाय 7 जन अनखांजादों दिनै नोंथांमोननि जिबनावबो दिनैनो आङो इसोरजों सेक्रिफाइस जानानै इसोरनि अननायखौ लानोसै होननानै जुदि सानदोंब्ला सिगाङाव आवगायबो नोंथांनि थाखाय इसोरा राजि दङ नोंथांखौ अननो दहाय नोंथांमोननि दैदेनगिरिया दिखना बुंदों दिनै जोङो रायज्लायनायफोरजों जोङो गावखौ पापाव खोख्लैनानै लायो होननानै बुंदों अनजाग्रा जुदि नोंथाङा अनजानो लुबैदों बबेबा बिसयाव नोंथांनाव जुदि बे हाबनानै दङ दस आयगानि सिमाखौ सिफायफ्लांनानै दङ नोंथाङा दावगाबो दिनै जों पाप लानानै थाखुमानायावनो जोंनि न'खराव जोंनि मण्डलियाव जोंनि समाजाव गोबां गुबुंले जाथायफोरा जानानै दङ थेर बेथेर जानानै थादों जायखौ बिहावजों बिखुनजोजों नांज्लायनाय सैज्लायनाय बिखुनजोआबो दखानाव थांनानै आंनि बिहामजोआ बेबायदि बिहामजोआबो बाजाराव थांनानै लामा सामा लोगोफोरजों आंनि बिखुनजोआ बेबायदि दिनै सोरबा बिसाज्लाया जौ लोंसोग्रा बिमा बिफा मानियै गुमदाखाल खालामग्रा दिनै सोरबा बिसाजोआ बिमा बिफानि खोथा मानियै जेराव दा थांनांदों बेयाव थांग्रा दिनै बेबायदि जाथाया दिनै बेफोरखौ जोङो इसोरनो प्रार्थना खालामो रायथियो आंनि थाखाय बिनानै हो आंनि बिसाया बिदि
आंनि थाखाय बिनानै आंनि बिसिया बिदि आंनि बिसाया फिसाजोआ दिनै बिसौहैयो नाथाय दिनै खामानि मावाखै एक्सन मावाखै इसोरा अनाखै दिनै आं ओरैबादि दाहार रिनजों बुंफबनानै दङ आं गोग्लैनानै दङ आंनि दाहार रिनखौ सुख'नो इसोरनाव बिनानै होदो दिनै बिस'दों खामानि मावाखै मानो आं जोंनि एसे सम होनां जेसिया 59नि 1खौ एसे फरायनानै खिन्थाहरजानो लुबैदों आङो जेसिया 59 जिसु फरायनि नाय फर्बनि आखाइया गुसुं नङा जे बियो खोनानो हाया आं फरायफिननि नाय फर्बनि आखाइया गुसुं नङा जे बिजों बासायनो हाया एबा बिनि खोमाया खसा नङा जे बियो खोनानो हाया नाथाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब फांथेदों बियो खोनासंनो हाया मानोना नोंसोरनि आखाइफ्रा थैजों आरो नोंसोरनि आसिफ्रा इनाय खालामनायजों खालाय जाबाय इनाय खालाय जाबाय जुदि जोंनि जिबनाव जोंनि रायज्लायनायजों जोङो जोंनि आखाइफोरखौ गोथार आखाइखौ पापनि थैजों जुदि दागो खालामनानै दङब्ला हाजार बिसजा हाजार गथाय खोनासंनाय नङा अनजाग्राफोर बेनिखायनो जोङो खोनासंजानो थाखाय जोङो गावखौ फोथारनांगौ आरो बे संसारा जोबोद गाज्रि जोंनो आशीर्बाद नांगौ बे आशीर्बादखौ नोंथाङा जुदि गावनो गोथार नङाबा आशीर्बादखौ मोननो हानाय नङा अनजाग्राफोर बेनिखायनो जोङो आशीर्बाद नांगौ जोंखौ बुंदों एफिसुसनि 4:1-2-3 बेनिखायनो आं फोरबोखौ दाव खालामनायनि जुनै फाथगाव जोबजानाया नोंसोरखौ बानजायो नोंसोरो गासै रैसुमै आरो गुरै जानायजों सैसोनायजों गावजों गाव अनज्लायनानै जिसुनि खौसेखौ सान्थिजों लोगोसे आवथायनो थाखाय गोसो होयै नोंसोरो लिंहर जानायफ्रा इसोरनिफोर बादि थाबायदो होननानै बुङो जों साफ्रोमबो लिंहर जानाय अनजाग्राफोर दिनै बोथोरा गाज्रिसै होननानै बुंदों जोंखौ सांग्रां जानो थिनदों अनजाग्राफोर जोंखौ सांग्रां जानो थिनदों जेब्ला जों नुजाहोजानायनि 22नि 7आव जोङो नायो बेयाव बुंदों आङो गोख्रै फैगोन बे बिजाबाव नाबि बादि बुंनायनि बाथ्राफोरखौ लाथाबग्राया बोर होजाग्रा होननानै बुंदों बिजाबाव जे नाबि बादि बाथ्रा बुंदों बेखौ जाया खोनासंनानै सोलिदों मानिदों बेसो बोर होजाग्रा होननानै बुंदों नुजाजानायनि 21आव बुंबावदों 21नि 8आवहाय बेबायदि बुंदों आन्थाय गिखौफोर फोथायजाथावैफोर मुगैजाथावफोर मानसि सिथारग्राफोर बिहि हाग्रा खाग्राफोर मोन्थोर गोरोंफोर मुर्ति खुलुमग्राफोर आरो नंखाय रायग्रा मानिफोरनि बख्राया अरजों आरो गन्धकजों खामनाय सागोरनि जागोन सोर खामजानो हागौ अनजाग्राफोर दिनै नंखाय अर सालाया दुंस्रोमनानै खामबानो जोङो थिफुयो आयदै होनो मुलि दावालिजों फुनो सैसोनो हाया जायो सहायनो हायै जायो नाथाय बेनिफ्रायबो 3 गुन बारा बायदोंनि अरा बेयाव नोंथाङा खामथारहैजानोसै नामा बेयाव नोंथाङा थांनोसै नामा
टेक खोन्थाखादों मोननै लामा दङ मोनसेजों थाङोब्ला नोङो बे नोरोखनि अरगायाव थांगोन मोनसेजों थाङोब्ला नोङो बिफानि रायजो सोरगो रायजोआव थाहैनो मोनगोन आलो गोजोन गांनाय गैया उखैनाय गैयायाव दिनै बे बाथ्राखौ खोन्थासेयावबो दिनै नोंथाङा गावखौ साननो हायाखैबा नोंथांनि थाखाय दुर्भाग्य आं मोनसे मेथाइजों ससेयै आं खोन्थानो सानदों नख्रांनि रायजोआबो नेनानै दंथारो थैनायनि रायजोआबो जनानै दंखायो नोङो सायख'दो बबेया नोंनि गाहामसिन बबेया नोंनि हामा फारि फारि खिन्थाखाबाय नोंनि सिगाङाव फारि फारि खिन्थाखाबाय नोंनि सिगाङाव औ खोन्थाखाबाय बबेया मोजां बबेया नोंथांनि थाखाय गाज्रि नोंथाङा सायख'दो मोजांफ्राबो जों दिनै थैनायनि संसारावसो जोङो दङ दिनै इसोरखौ नाजावदोंबालाय मा जानो दिनै जोङो थैनायनि समान जों मावनानै दङ जायफ्रा मावाखै बे इसोरनि इस्सायाव इसोरनि आशीर्बादनि दैमा बिथांमोनाव लुफावनानै दङ नाथाय जायफ्रा पापजों गोदोनानै दङ बिथांमोनखौ माबेबा मोनसेजों खोख्लैदों सोरनियावबा बेमार आजारजों सोरनियावबा दाहार ऋणजों सोरनियावबा न'खराव गोजोननाय गैयैजों सोरनियावबा हामजायै खामानि मावनायजों सोरनियावबा जानाय लोंनायफोरजों उनजाखाखै बेबायदि दङ दिनै नोंथाङा जुदि बेखौ बिनिफ्राय बारग'नोब्ला गावखौ ख्रिस्टियान न'खर दानोबा बै जोंनि थाखाय जायगा थामथिम खालामनायाव हाबनोब्ला नोंथाङा बेफोर खामानिनिफ्राय गावखौ उदां जा नोंथाङा सोलाय इसोरा नेदों एफेसासनि 5:16 बुंदों बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला बिनिखायनो नोंसोरो साननो रोङै दाजा आरोबाव एफेसासनि 5:7 बुंबावदों बिनिखायनो होनजायो ओइ उन्दुलांनाय सिरि मोननानै गोथैफोरनिफ्राय सिखांदो जों जुदि दिनै जोंनि जिबनाव जुदि गोथैफोरजों समान जानानै दङब्ला सिखांदो अनजाग्राफोर इसोरा नेदों माब्ला फैगोन बे गोमानाय बिसायालाय आं खावलायदों बे समाव जुदि नोंथाङा इसोरजों अनजानो लुबैदोंबा नोंथाङा दाहार ऋणजों सैसोनानै भुगिनानै एखेबारे सिखांनो हायाखै जादोंब्ला नोंथाङा इसोरजों रायज्लाय सिगाङाव फै जुदि सोरनिबा जिबनाव समस्या आनजादजों भुगिनानै दङब्ला नोंथाङाबो सिगाङाव इसोरजों रायज्लायफै जुदि सोरनिबा न'खरफ्राव बेमार आजारफोरजों गोग्लैसोनानै दङब्ला राहा मोनाखैबा नोंथाङाबो सिगाङाव फै आरो जुदि नोंथाङा बबेबा बिसयाव गोग्लैनानै दंमारोब्ला नोंथाङाबो इसोरजों अनजानो थाखाय सिगाङाव फै आं खावलायदों आं मोनसे मेथाइ खनहरगोन बेनि गेजेरावनो नोंथांमोना जुदि इसोरजों अनजानो इस्सा दङब्ला सिगां फारसे दावगाबो इसोरा नोंथांखौ अननो नागिरदों इसोरा नोंथांखौ अननो नागिरदों सुखु गोजोन नागिरनानै पापनि हाबा मावनांबाया दिनै जों सुखु गोजोन नागिरनायावनो जों पाप मावो दिनै गोजोन थासारि नागिरनायावनो जों समाव पाप मावनांगौ जायो माजों मोनगोन माजों मोना दिनै चिरखिला लाग्राफ्रा बे चिरखिलाखौ लानानै मोनबाय बायोब्ला आंनि न'खरा गोजोन जागोन खोमा साननानै लायो दिनै आदर मोनैयाव गावनि सिन्थाया बारा जानायखाय सिन्थाखौ फोजोबनो थाखाय फेग्रा मुवाफोर लोङो
दिनै सोरबाया बेबायदिनो आङो जेबो गैथारला आं बबेबा मोनसेखौ सोरनिफ्रायबा लाखुमानोसै खावखुमानोसै साननानै बियो पाप मावो दिनै रावबो मानसिया ओरैनो गाज्रि जाया माबेबा मोनसे बिसयनि थाखाय साननायाव न'खराव जिबनाव लुखांनो हायैनि थाखायनो दिनै बबेबा मोनसेखौ दिनै मावफ्लाङो दिनै जोंनि बिमा बिफाफोरनि गेजेरावहाय न'खरखौ फेदेरनो फोलावनो थाखायनो दिनैहाय गाज्रि हाबा मावनानै न'खरनो अनुदान खुङो दिनै बेफोर बिसयाव दङब्ला फै इसोरनो रायथिगोन सुखु गोजोन नागिरनानै पापनि हाबा मावनांबाया गुवार संसारनि लामाजों अगेलै हान्थिनाया पापी सुबुंफोरखौ नोंनि नोजोराव पापी सैतान संसारनि बिबायारि सुखु गोजोन नागिरनानै पापनि हाबा मावनांबाया इसोरा नेदों मोनजाग्राफोर इसोरा नेदों नोंथाङा जुदि लोखों जानो लुबैदोंबा अनजानो लुबैदोंबा सिगां फारसे आवगायबो दालाजि लाजिनाया सैताननिसो दिनै बे सैतानखौ जोङो फेजेननांगौ सैताननि जिन्ज्रिखौ जों बस'नांगौ आसा दङमोन फोरबो सनानि न'खर जानो मिजिं दङमोन फोरबो नोंजोंनो बासायजानो आसा दङमोन फोरबो सनानि न'खर जानो मिजिं दङमोन फोरबो नोंजोंनो बासायजानो फैनाय जाबाय सनानि न'खर दानाया बायफ्लेलांबाय जिउनि सुजुना सिमा आसा दङमोन फोरबो सनानि न'खर दानो
बासायजानो बैमार जाबाय सनानि नखर दानाया बायफ्लेलांबाय जिउनि सुजुनाय सिमा माबेनि थाखायनो सान्थिया गोमालांबाय अननायनि बोर फोरबो फारियै गोमालांबाय पापिनि थाखायनो सान्थिया गोमालांबाय अननायनि बोर फोरबो फारियै गोमालांबाय मुगै जाबाय फोरबो संसारनि सुबुंफोरजों नेवसि जाबाय फोरबो नखरनि मानसिफोरजों सुखु गोजोन नागिरनानै आंनि हाबा मावनांबाया गुवार संसारनि लामाजों बबेनै हान्थिनाया पापि सुबुं फोरबो नोंनि नोजोराव पापि सैतान सुबुं फोरबो संसारनि बिबायारि संसारनि बिबायारि जेब्ला जोङो पापाव थाबाय थागोन अनजाग्राफोर जोङो संसारनिबो बिबायारि जानांगोन जेब्ला जों पापाव थाबाय थागोन अनजाग्राफोर जोंनि नखरावहाय आशीर्बाद गोमागोन जोङो सानगोन जेब्ला नखरै रुजु रुमुयै जों खौसेयै नखर ग्रें ग्रें जानानै इसोरनि जै थांखि जों बेयाव ज' हाबगोन थाहैगोन थैनानै थाङोब्ला सानगोन नाथाय बियो थेर बेथेर जागोन जोङो जेब्ला पापजों गब'नानै थागोन जोंनाव आनजादबो जोबनाय नङा बेमार आजारबो जोबनाय नङा दिनै थाखा फैसानि हावरिया जालांगोन गियाननि हावरिया जालांगोन नखरनि गथ' गथायनि जिबनाव अलखद सफैगोन बेनिखायनो इसोरा बे समाव बै अलखद पापनिफ्राय बोखांजानायखौ लुबैदों इसोरा बोखांनो थामथिम जादों अनजाग्राफोर बै आं खावलायदों बेवहाय गसंनायफोरनि गेजेराव नोंथांमोननि गोरबोनिफ्राय नोंथांमोना बबेयाव गोग्लैदों बबेयाव नोंथांमोना अनजानो लुबैदों आङो सुंद'यै बुंथिनानै
होजानो लुबैदों अनजाफोरखौ mana angin deha serela kasih ke sanai sunai suksudukdum suksuduk lagi badinnya bisa jepenuh tangannya tahan jadi dah hambai hamnani punya nuobayang salah sami tu tahu apa tu jangan angku kata ni tadi kau kata kriminal kita angka apa itu maya nubu minum cita dia karena ini takkannya anggap kebangkitan situ ayah bapak kumanya bapak sabu kumanya angkau lebaran ini bisa saling WhatsApp ni takkai izin nentangnya Rasulullah binaan yang harus Legacy tapi apa istilah itu ada info dari itu bisa sebenarnya untuk bisa soalkan ang semua apa jadi di luar itu pilih yang itu nomor ini sebenarnya Kencar bemarnya dari buka pengajaran semuanya. Dan dokternya buat jauhnya nih udah tangannya jatuh ke, kakak punya ini kakak, aku harus jauh sih kalau pulang. Jadi serasuai kalau saya juga ada sih yang begini di semuanya. Aku kurang tak macam sana, kurang bisa di sana itu cuma yang bisa rasuai ini. Apa itu? Angin saya rubibah kerja buat kami mula dia malah hingga sekolah nanti rubibah buku mincilah ini terkait apa itu jenis noporan kananai jenis noporku angin saya kalau noporan rubibah kerja ku kami kanai ini ada jenis nopor selina kanai ini arjina kanai ini lama ku dincina hiu ini terkait apa itu bahasa saya kami dia salam di zaman saya sebelah di zaman saya ada anak saya itu baru sampai sunai saya ada sebenarnya nokro ke bawah untuk harga apa ke bawah suku nunggu tapi kita harus di present pokok ada ayat si wajib lagi bertambah jalan ini sini jalan bisa di arif saya Udah jadi fasa bayi setiap ada pastilah dia Udah lagi berkomoda ada lagi koraya ada video apa pun siapa bukan dari sebenarnya seru bahasa sih mana langsung kemana ini tak baik apa senang apa senang baik kemana dia angin jadi mana tak ada itu cuma dong गोबां बेबायदिनो खर'फोर सानाय गारमा लुनाय बेफोरबायदि जायो आरो हारसिङैनो मेंनाय जायो एसे आहारनि प्रब्लेम दङ
खालायना सोरखौ हेफाजाब जानो लुबैयो आरो आंनि न'खराव बेबायदिनो गोबां फैसाबो बिमाजों गोग्लैनानै दङ गोबां दुखु सिन्थाजों दङ जाहाथे बेनि दुखु सिन्थाखौ आफा इसोरा बोखारनानै होयो आरो आंनि फिसाजो बेयो हथारै ओंखाम जानो बियो गिर्जायाव फैनो नागिरदोंमोन हथारै उदै साखांनानै बियो गिर्जायाव फैनो हायाखै आरो आफा इसोरा सोखायो आरो आंहा गोबां न'खराव बेबायदिनो थाखा फैसा प्रब्लेम जानानै जाहाथे आफा इसोरा मोनसे जोंनि सुजायै अनलायनानै जानो हायो आं बेखौ आफा इसोरा लुबैयो आफा इसोरा गासै हाजासे आङो गोबां समनि गेजेरनिफ्रायनो आङो बेमार जानानै दङ आङो गोबां सानाय बिसफोरजों सैनांनानै दङ बिदिनो बिखा सिख्रेब सिख्रेब सायो उदै सायो बे सिंस्रि बे माबाया सायो इनायनि सायो आं हांखौनो लानो हायि बायदि सायो अननानै आंखौ आर'ज खालामना होदो जाहाथे आं सोखाजानायखौ मोननो हायो आरो आंनि फिसाजोआ गावखौनो हौवा बायदि खालामना लायो जाहाथे इसोरानो आंनि फिसानि बिदि गाज्रि ड्रेस गाननायफोरखौ इसोरानो सोलायना होयो जेन बेखौ हिन्जाव सोरजिदोंबा बिनि ड्रेसफोरखौबो हिन्जाव गाननो गोसो जानाय खालामथोंसै आं बेखौनो आर'ज खालायो आरो आंनि फिसालाया गिर्जा हाबनो गोसो जाया बियो बायो जाहाथे बे गिर्जा हाबनो गोसो जायो आंनि फिसालाखौ बिना होदो सिनायथि आंनि फिसालानि नामा आरो आंनि फिसायाबो गारि सालायो मालायनि गारि सालायनाय बियो गिर्जायाव फैनो हाया फैनो मोना समखौनो मोना जाहाथे बेनो इसोरानो माबा मोनसे उपाय खालामना होयो बे समखौ मोननो हानाय इसोरा होथोंसै होबायनानै आं इसोरनाव आर'ज खालायो एसेखौनो आफाखौ हामबायो आंनि मोदोमा बिजाजोंबो सङोहाय बैबा रावलायनानै सम सिखाङो आरो उदैबो सायो आरो आंनि फिसाइया गिर्जायाव थांनो मिथिया जोंनि गिर्जा हाबनो गोसो जायो फिसाफ्राबो गिर्जा हाबा जेसुखौ गोसोखांनो हायो बिसोरो सिन्थाजों बिनो हादों अननानै सिगां आफा इसोरखौ हाजासे हामबायनो आंनि आर'जनि आयदाया बेनो आंनि जिबनाव इसोरनि फैनाय समसिम जेब्लायबो इसोराव नांथाबनानै नेना थानो हायो बेनि थाखाय आं आर'ज खालामबाय आरो आंनि फिसाफोरनि थाखाय आंनि फिसाफ्रा दिनै गिर्जाफोरखौ हाबनो थाखाय एसे बेबायदि दुर्बलथा जाहाथे बिसोरबो जिउआवहाय दुंखांनानै जिउआवहाय थुलुंगानायखौ मोननानै बेबायदिनो इसोरखौ जेब्लायबो नेनानै थानो हायो बेनि थाखाय आर'ज खालामो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो बे सम मोजां समखौ मोननायनि थाखाय आरो आंनि जिबनाव आंहा हौवा गैया गाहाय गारजेन गैया आं दिनै गोबां दुखुआव थायो नाथाय आंनि न'खरखौ आङो सुखु गोजोनै दिनै आङो नुलांनो लुबैयो सुखु गोजोन दिनै आंनि न'खरखौ इसोरनियाव आं दालांनो लुबैयो नाथाय आंनि फिसाफोरजों गोरोबनाय गैया जायो समाव खोथा मानिलायाव दिनै जोंनि न'खराबो सान्थि जायो बेनिखायनो आंनि न'खरा जेन' इसोरजों अनजायो बेनो आंनि खावलायनाय आरो आंनि फिसालाया दिनै गिर्जायाव फैनो गोसो जाया जेन' आंनि फिसाला सानै नुदों आरो निजोम बिसोरो गिर्जायाव इसोरखौ फैनो नायफैनो गोसो गैया जायो बेनिखायनो बिसोरबो जेन' फैनो गोसो जायो आरो इसोरखौ सिबिनानै गोजोन न'खर दालांनो हायो बेनो आंनि खावलायनाया आफाखौ हाजासे हामबाय आङो आंहा नैबे सिनस्रिया फारसेया खामि हारा देरनाय जायो सायो गसंथेरनो हाया थाबायबाबो लामा जिरायनानै जाहाथे आफा इसोरा सिखायो आरो बेनि गेजेराव आंनि फिसा हौवा साथामा सानैयाथ' इसोरनाव फोथायनायाव दङ सासेया इसोरखौ फोथायबाबो बे थांखु जानायखौ गारनो हायाखै जाहाथे थांखु जानायखौ नागारो आरो इसोरखौ खुलुमनो सिबिनो गोसो जायो आं बुंबाय थाबाबो एखमबा फैनो बिदिनो टाइमबो खालामा जायो आं सिगाङाव आफाखौ हामबाय होनो आंहा खामानि मावग्रा दांग्रा गैया बेनिखायनो आंनि मावनायाव जेन' आंखौ सिगां जानानै आफा इसोरा दैदेनो आरो आंनि फिसाफोर सानैखौ फोरोंनाय आरो जाहोनाय लोंनाय गाननाय जोमनायाव गासिबो आङो आफा इसोरनि बोर मोनो बेखौनो आङो बियो
गोसोनि साननायजों खुगानि रायज्लायनायजों मेगननि नायनायजों पापा